बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जानो गोनां मोनसे गिदिरथार हाबाफारि एबा गोदान दिल्लीयाव जानो गोनां जे हाबाफारिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा 20 आरो 21 नभेम्बराव जे जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव रोखा बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों फैफानाय जे 125 संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव सा सानजा भारतनि 6 सिडिउलफोरखौ लानानै गाबोन मोनसे सेमिनार जिरायगोनखौ बाथ्रा बुंथिदों। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बेवहाय गोनांथार आयदाखौ लानानै जे मोन 6 सिडिउलनि दैदेनगिरिफ्रा खमैबो बेवहाय 700सो दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोनखौ फोरमायथिदों। एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे आयदानि गेजेरजों जे बियाब बांनाय 6 सिडिउलफोराव रांखान्थियारि बांनाय एबा थोंजों रांखान्थियारि मदद हरनाय बेफोरनि जे आयदा एबा बे समाव बैफोरखौ बांहोनो थाखाय एबा 125 संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव मोनसे गोनांथार सेमिनार जिरायगोनखौ बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो जे 21 नभेम्बराव जन्तर मन्तराव मोनसे गोनांथार आयदा एबा मोनसे धरना हाबाफारि लागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानायनि थांनाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै रादाय होदोंमोन एबा भारत सरकारा बे समाव रादाय होदोंमोन जे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे खोथा होदोंमोन आरो बे खोथा बायदि लाखिनांगौनि थाखाय बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनाय जागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथानि मावफुंनांगौनि थाखाय 20 आरो 21 नभेम्बराव मोनसे गोनांथार आयदा एबा गोनांथार सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव दिनै मोनाबिलि समाव कैलाश कल'नियाव थानाय बड'फानि मुसुखा बे मुसुखायाव आलारि बाथि सावनायजों लोगोसेनो बे समाव सोमावसारनाया मोजां जाफुंसारनायनि थाखाय आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बे गोनां बाथ्राखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंबावदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबादनि थाखाय हारि दानायनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय बे समाव अरायबो थैस' थांस' खामानि मावलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांखौ। गोजोन मोनाबिलि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिबानगिरिफोरा आरो लोगोसेयैनो बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गासै बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों। कैलाश कल'निनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बे रिं रडआव थानाय बड'फानि बे गोथार मुसुखायाव मोनाबिलि समाव जोङो दिनै आलारि बाथि फोजोंनानै केन्डेल लाइट फोजोंनानै जोङो बड'फानिसिम आर'ज गाबदों। आरो गोदान दिल्लीयाव थानाय बे रिं रडनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रिं रडनि बे मुसुखाखौ थांनाय 1 मे 2025 मायथाइयाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवनानै होदोंमोन आरो बियो दुलाराय बर' माहारिनि दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिमोन। जों बयबो मिथिगौ जे गाबोन 20 नभेम्बर आरो समफोर 21 नभेम्बर दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथानि गासै एकर्ड सिगनेटरिफोरखौ लाफानानै सा सानजा भारतनि मोन 6 सिडिउल आसाम, मेघालय, मिज'राम आरो त्रिपुरा गासै 10टा 6 सिडिउलनि दैदेनगिरि लिडार्स रिप्रेजेन्टेटिभ आरो स्टेक हल्डारखौ जों हांख्रायदों। गुबै आयदाया जाहैबाय जे आर्टिकेल 280 जेराव डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङ, फाइनेन्स कमिसननि बाथ्रा दङ, 6 सिडिउलखौ मोर फाइनेन्सियेल रिसोर्स आरो लोगोसे एडमिनिस्ट्रेटिभ जे पावार्सखौ बारायनांगौ। आथिखालनि बिटिसि बिटिआरजों लोगोसे
गासै सा सानजा भारतनि 10टा शिक्षिदलनि मर अट'नमिनि जि बाथ्रा दङ आरो 125 जि एमेन्डमेन्ट 2019 आव राज्य सभायाव पार्लियामेन्टआव जि प्लेस जादोंमोन बेखौ आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनांगौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय विन्टार सेसनाव बे बिलखौ लाबोनानै 10टा शिक्षिदलनो मर अट'नमि होनायनि जि बाथ्रा बेखौ मावफुंनांगौ 2020 सनाव जानाय जि सुक्ति दङ बे सुक्तिनि गासै दफाफोर 125 एमेन्डमेन्टजों लोगोसे समस्ति बारायनाय आरो जोंनि सीमा बारायनाय गहपुरसिम बड'लेण्डनि बिटिसि बिटिआरनि बेलायाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि फुल फ्लेजेड स्टेटास कार्बि आंलंनि एसटि हिलनि जे बर'फोरनि एसटि हिलनि स्टेटासनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासै जिखिनि जोंनि दाबि दङमोन बे दाबिफोरखौ मोगथाङाव मावफुंनांगौनि थाखाय जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो गाबोन कन्स्टिटिउसन क्लाबाव माने साननि 11टा बाजारनिफ्राय बेयाव नेशनेल लेभेल सेमिनार जागोन गोबां बेयाव रिनन जायफोर शिक्षिदलनि सायाव एक्सपार्टिस बिथांमोना फैगोन आरो शिक्षिदल काउन्सिलनि रिप्रेजेन्टेटिभ स्टेक हल्डारा फैगोन 21 नभेम्बराव जन्तर मन्तराव 3 घन्टिया धरना लानाय जादों आरो बे धरनानि गेजेरजों भारत सरकारखौ जों नारसिनगोन जाहाथे भारत सरकारा 5 बोसोराव जायफोर एकर्डआ इमप्लिमेन्ट खालामनो आद्रा थाबाय बे आद्रा थानाय बर' एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे आखरे आखरे मावफुङो दा बे खोथाखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि सिगां सिगां बड'फानि गोथार बे मुसुखायाव बिबार बावनानै बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जों इसोरनाव आर'ज गाबदों आरो बड'फाया जिहेतु हारिनि जोंनि बयनिबो आदर्शनि महान व्यक्ति बिथांनि थुलुंगानाय बिथांनि आशीर्बाद बिथांनि बोर सारस्रिनायजों बर' हारि दानायनि जे खामानिफोर आद्रा सिमांफोर आरो गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि हाबाफारिफोर मोगथाङाव जों जाफुंहोनो हानांगौनि थाखाय आरो जाफुंहोनांगौनि थाखाय दिनै जों गोदान दिल्लीयाव थानाय बे बड'फानि मुसुखायाव जों बयबो बिबार बावफैदों खारन बिथांखौ जोङो जेब्लायबो जोथोन लानांगोन आरो बिथांनि बुंलांनाय मोनफ्रोमबो खोथाखौ जों आखरे आखरे मावनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जोङो राजघाटनि गान्धी हिन्दुस्ताननि साहित्य सभाजों जयै बड' स्टाडि सेन्टार जों बानायबाय आरो भारत सरकारखौ नारसिननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बे रिं रडआव बिथांनि स्टेचु गायसननाया बर' हारिनि मोनसे माइल खुन्थिया आरो बेयो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे जोंनि हारिखौ जौगाहोनायनि मोनसे स्टेप होननानै आं बुंनो सानो आरो बे समाव जोङो बयबो हारि दानायनि थाखाय खौसे आवगायलांगोन खौसे जोङो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावगोन आरो दिनै बड'फानि बे मुसुखानि गाहायाव जों गसंनानै जों समायखिरा लायो हारि दानायनि थाखाय माहारिबादनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थै सतांस' खामानि मावलांगोन गोजोन्थों।